खुलुमबाय गासैनिसिमबो आं नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय मैना बर' सावथुनखौ newbo एपआव दिन्थिनाया सोलिगासिनो। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मैना बर' सावथुनखौ नुवाखै, newbo एपखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामना 100 रां पेमेन्ट खालामनानै नायनो थाखाय नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों। मैना, थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय? आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो? हा? नों पाब्लिक आं सरखार। आं सरकारा गोसो बायदि मावनो हायो। मिथिबाय? फैनो नाङा रजे गोरबोआव फै नों आंनि असे जाना। गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। बुरबक ए सालिया जाबायबो दां।